Hello guys, welcome back to my YouTube channel. I'm Bigor Vlog Lover. So guys, नै बैसागु बोथोरावनो जोंहा माबा फिलिंगि फुनो नागिरदों आरोना। फिलिंगिया मोनजोब्बायना, बिबारा फिथाइफ्रा मोनजोब्बाय नालाय दा फुनांगौ जाबाय आरो। ओंखायनो आइजों टेम्पालजों फुगासिनो दा आंबो फुनो थांगासिनो आरो। मोननाया मोनजोब्बाय बिबारफ्रा माखासे मोनसे मोननै दंबावो आरो। बैसागु जोब्बाय दा माने बैसागुआथ' जोबाखै, मोसानाया जोब्बाय जों गामिना। ओंखायनो माने दिनैहाय जोंहा फिलिंगिखौ फुनोसै। स' बेखायनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामदों। स' इन्टारेस्टेड मोनोबा एसे नायलांबानो जाबाय ना मा बुङो गाइस। स' नायलांबाय थादो। गिसिं नायदो, फुनाबो सिनायानो नै फुजिबाय। फुनोसै एबार आंबो। साथाया आंना गाहाय मायो फिलिंगि थाव बानाय जायोना बेजोंबो। बेसर बायदि बुरजा फुबाय। दंबावो बेखिनियालाय एसेल'सै। नायदो आखाया नै मावग्रा ना मावग्रा। नाय नोंनिखौ टेम्पालि बांसिन नांदों। ओरैबो नै फारनैबो जि लेथ्रा नांसै। आरो दंबावसो एसे फुनो, दाफोरासो फुफैनांसिगोन सिथानिखौ। खत्तम। अखा हाबाय, गांसेसो रुदो। बोथोरानो माबायदि जाबाय जाखोनो गुंग्रुं गांग्रां। फिलिंगि रोगानोसै गाइस। दाखालि फुनानै दोनदोंमोन ना जोङो। दसे अखा हालाय, दसे सान्दुं दुंलाय बिदि जाबाय थाबाय, रोगानाय जायासै। स' दिनै रोगानो नागिरबा एसे सान्दुंबो दुंदों नालाय, ओंखायनो रोगानो थांगासिनो टेम्पालिजों आंजों आइजों फोथाराव। स' लोगोफोर, नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांबाय था। नैबे गामसाजों रोगागोन आङो। टेम्पालिया बै फिसा खालामदों। हा उधर हे जोंनिया फैबाय। नै रानख्रबजोब्बाय, अखाबो सिजाबावबायसो। बेखौनो रोगानोसै। ला बेसेबां हायो रोगा।
Hai rau xìm leng Hay một số Dia mati pasti. Oh, kita gitu aja, bay. Khoroa. Hari bawah itu tu zabang si kenyang. Nega hai ka. Ayo, goodness, kita gitu loh. Sampai lagi. Ayo, ini saya mak. Kayak baca. Selamat. Feelingi guys, nih bibaरा बिदि जायो आं सिगांबो खनसे भिडिअ बानायखादोंमोन ना फट'शुट खालामनाय बेखौनो बुङो feelingi मानसिफ्रा सिनाया सोरबा feelingi होनबाथाय माने बेलेगखैजा बारा गाया जोंनिखैजा गायो आरो बेसर बायदिनो बियो माने थाव जायो आरो बिबारखौ नाथाय जि साइज नुयो बायदिनो फिथाइखौ बेखौ फोराननानै फिथाइखौ बुस्रिजोबनानै बेगरखौ दोनजोबसिन आरो उनावहाय रानजोबबाथाय Lebrega asini tapi tu, tempatnya rega konon na kayak ini, nah itu kita jalan itu, video nang kahang jalan itu, kan dia ini, agak gili guys ni, agak gili nengai, oi. Siapa mau sih? Maya mak, geli bau ngai dikit ni, tu stop wali, pergi campur manusia, come, sampai, sampai, sudah, kamu, hei, oh cia, gereka, oi, cuci, karbas sampai. Zobaय guys, नैबेनो लास्ट मा दंबावो गाय गैखाला माथो गैया जोब्बाय नै औ गोदोनाय गिदिरसिनांना जि मावखायो आं आया गोजौनिफ्राय माबा थुबाय थाबाय दे आंखौ जिया देन्थाया बोरैबा आइ खाफालावनो थुबाय दं बालनि so guys Bye bye. Mau bay thằng cha ID ni mau bắt chụp thằng mà bé Oh. Feeling gya बिदि जायो आरो ना नै बिदि रोगानांगौ ओमफ्राय फुनानै दोननानै बिदि रोगानांगौ खस्थ' आव थावाबो बेसे बुरजा ओंखारगोन la ni Huni. Bye bye guys.